Tao xòa. À này bây giờ mà bây giờ đứng. À. Cho đừng bà bè. Gothar बाथौ सानखौ बरायबाय आरो लामायाव थालिर बिफां गायनानै आलारि बाथि सावनानै फिरफिला थिखांनानै फिरफिलाबो थिखांदों नै दासो आर'नाइ मोनफैदों बाबाया सैदों नामा नै दासो आर'नाइ मोनफैदों जै बाथौ गोथार साननि जै होननांब्रा आया मा होनाबोलि मानसिफोरा फैद' आंसो बिदि थायो है दि इथिंथा नुदोंना नुवाखै मोजाङै खाथियाव फै हा केमेरायावथ' गाहायाव मोनसे दं बेयाव थुबानो माबाबाय जाखागोन जाबाय दे जाथ'बाय दे रब्रा नैबेखौ लाग्रोनो आरामसे जोंहा माबायदि साजायदों बेखौ ना होनलायनाय masih bisa loh kusana warar ada yang tanda tahu 사우주 칸치 말리나?